आं बड' NBM चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव नोंथांमोननि थाखाय गोजोन मोनाबिलिनि मोजां रादाब लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनाव थुनानै हो। गहपुर महकुमानि सिङाव थानाय पुब चैदुवार होननाय ब्लकआव दिनै सरकारि हाथाइनि गोदान टेन्डार बुनाया जोबनानै थांबाय। बेयाव दिनै फुंनि 10 बाजिनिफ्राय बेलासिनि 2 बाजिसिम बङाइगावआव नंखाय NBMनि मुं लानानै रां दाबि खालामनाय सानै सुबुंखौ हमदों। खोनानो मोन्दों बङाइगाव सालबारिनि सासे फोरोंगिरिनाव बै सानै सुबुङा 20 लाख रां दाबि खालामदोंमोन। दायो बे सानै सुबुंखौ बङाइगावनि पुलिसआ हमनो हाबाय। गुजरातनि तुषार सुमिरा मेट्रिक आनजादाव खम नम्बर मोनब्लाबो IAS जानो हादों होनना मिथिनाय जादों। बेखौ सानोब्ला जों बुजियो दि गिबियाव खम नाम्बार मोनब्लाबो उनाव मोजां सिमां लानानै नाजायोब्ला गावनि सिमांखौ जाफुंसार होनो हायो। बर'नि फिसा DID लिटिल मास्टार सिजन 5 आव बादायगिरि नबजित नार्जारीखौ फाइनालसिम लांनो थाखाय फैगौ रबिबारनि मोनानि 9 रिंगानिफ्राय बिस्थिबार मोनानि 9 रिंगासिम भट होनो हागोन। 9152915246 नाम्बाराव कल खालामना भट होनो दाबाव लोगोफोर। दिनै कार्बि आंलं जिल्लानि फलनि गामिनि रायजोफोरा NBMनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां जानायनि थाखाय इसोरनाव आरज गाबदों। बर'नि गेजेराव गिबिसिन नेशनेल थाखोआव गेलेनानै सनानि मेडेल मोननो हानाय लीलाबती दैमारिया गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै दं होनना मिथिनाय जादों। गुवाहाटीआव F-बेच गारि सालायग्राफोरा 15 जुननिफ्राय गावसिनि गारि सालायनायाव गानग्रा ड्रेसखौ गाननानै गारिखौ सालायनांगोन होनना KMDTE ब्रान्स मावख'निफ्राय फोसावनानै होदों होनना मिथिनाय जादों। एसेनोसै लोगोफोर दिनैनि मोनाबिलिनि मोननैसो रादाबफोरा गाबोन फिन लोगो मोनफिनगोन होनना मिजिंथिबाय लोगोफोर। थेंक इउ स' माच। बाय बाय।